थैमारो मोनाबिलिनि अखाफोर गावदां मोखांजों ओंखारदों। ब्रैथि खन्थाइ जथुम खुंफुंदों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा। खन्थाइ जथुमखौ बेखेवना होयो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि लिरगिरि टंला कलेजनि बिबुंगोरा डक्टर रिता बर' बिथाङा दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फसंथानारि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि ब्रैथि खन्थाइ जथुमखौ टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव लोगोसे लम्बोदर सहरिया गेजेर आरो गोजौ फरायसालिनि हेफाजाबाव सानसेनि हाबाफारिजों लम्बोदर सहरिया गेजेर आरो गोजौ फरायसालि नब्लाङाव खुंफुङो। सिमां थैमारो मोनाबिलिनि अखाफोर गावदां मोखांजों ओंखारदों। उन जानानै थानो देरहागोन जोंबो सानसे नाजागोन खौसेथिखौ लाखिनो गोरोबनाय खौसेथि आंगो थायोब्ला देरहागोन गुबुन हारिनि सिगाङाव लैहोर लैहोर फैदो फै बर' फिसाफोर जै बर' हारिनि जै। कुमार बर' आयौ बर' थुनलाइ नोंलाय हनै गावनि फिसाफोरजोंनो जानांबाय आलाय सिलाय। खन्थाइ जथुमखौ बेखेवना होयो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि लिरगिरि टंला कलेजनि बिबुंगोरा डक्टर रिता बर' बिथाङा। गिबियावनो आं नोंथांसिम खुलुमनाय जासिबाय। दिनैनि बे हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव हाबाफारि, मानो होनबा जोंनि ओनसोलाव बा गामि गफायाव गोबां खन्थाइगिरिफोरखौ दिनै लाबोनानै बेहाय ज'है खन्थाइ फरायथि होदों आरो खन्थाइनि सायाव सावरायगोन। दा बे जोबोद मोजां। बेबायदि खालामबाय थायोब्ला गोबां जोंनि गेजेराव मोजां मोजां खन्थाइगिरि ओंखारगोन, जोंनि थुनलाइया जौगागोन। आरो आं नायदों गोबाङानो जोबोद मोजां मोजां खन्थाइ लिरदों, नाथाय बिथांमोना लिरनानैल'सो दोनो आरो बेबायदि जुदि फरायथियोब्ला खन्थाइया जादों जायाखै जों हमनो हायो, फोसाबनाय जायो। बिनि गेजेरजों जोङो जौगालांनो हागोन आरो इयुनावबो अकल खन्थाइल' नङा। आं नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैयो, खन्थाइखौथ' जोङो फ्रायानो लिरो, मेथाइ लिरनाय बायदिनो खन्थाइया उनाव फैलाङो। बेजों लोगोसे जों जाहाथे जोंनि दिनैयाव बेहाय फैनाय खन्थाइगिरि बिथांमोनखौ सुंद' सल' लिरनायावबो आखाइ होनो आरो सल'मा लिरनायाव आखाइ होनो थाखाय जाहाथे इनकारेज होयो बा थुलुंगा होयो, आं बेखौसो खावलायो। आरो हायोब्ला इयुनाव जोङो खन्थाइ सुंद' सल'मा लिरनायनि मोनसे वर्कशप सावराय जुथुम बा वर्कशपखौ लायोब्ला जोंनि दावगाबोनाय लिरगिरि बिथांमोना जथेस्थ' आरो दावगाबावनो हागोन होननानै आं आसा खालामो। जिहेतु खन्थाइ लिरबाय, बे लिरगिरिनि जिथु खन्थाइ, बे खन्थाइया दिनैनि लिरनायल' थानाय महरा हागोन ना बे माबा मोनसे सुबुंथाय ओंखारगोन? बिथांमोना खन्थाइफोरखौ आजावदों आरो बेखौ बिथांमोना साफायगोन होननानै बुंदों आरो साफायनाबो दिहुनखानांगोन। मानो होनब्ला फरायनानैल' दोनबा जानाय नङा। बे मोनसे गासै बयनिबो खन्थाइया जुदि थुबुरै साफायोब्ला जों गासैनिबो सानस्रिखौ जों मोनसे बिजाबावनो जोङो फरायनानै मोनगोन। आरो बे मोनसे जारिमिन, माब्ला बेबायदि जुथुमाया जादोंमोन, मा समाव बे खन्थाइखौ लिरनाय जादोंमोन, बिनि मोनसे सिना थालाङो। आरो आं दिनै बुंदों जे जायखिजाया लिरनायफोरखौ जों सम मथे जों फोसावनांगोन। सम मथे फोसावाब्ला 10 बोसोर 20 बोसोरनि उनाव जुदि जों फोसावोब्ला बे समजों एसे गोरोबा गावनो एसे गोरोबनाय मोना बायदि जायो। बेखायनो समजों जायखिजाया सोरजिथायखौनो जों साफायनांगौ आरो बिथांमोना साफायगोन, आं बेखौ मिजिंथिदों। दिनै दानि जुगा डिजिटेल जुग, बे डिजिटेल जुगावहाय बिजाब फरायनायनि फारसे खोब खमिलांनायखौ जों नुनो मोनो। मा बुंगोन बे समाव? नंगौ, गोबाङानो बिजाब फरायनायनि फारसे गोसो गैया जालांदों, बांसिनानो मबाइलफोराव बायदि रोखोम नायनायाव बेस्थ' थायो। थेवबो नुदों दा एसे बिजाब फरायनायनि माबाया फैदों, नुदों आरो जोङो बिजाब दखानफोराव थाङोब्ला। आरो आं सासे बिजाब लिरगिरि हिसाबै दायो माने बिजाबा ओरैबायदि मोनसे सायाव दावगानाय बिजाब, जायफोर एवार्ड मोननाय बिजाब बा एसे क्लासफोराव थिसननाय बिजाब, बेबायदि बिजाबखौ फरायो, फरायद्राया नङा, जेनेरेसन गथ'फ्राबो फरायो। खिन्थु एसे बे बिजाबा माने गोजौ लेभेलनि बा जोंनि क्लासाव थानाय बा माबेबा मोनसे एवार्ड मोननाय, एवार्डल' नङा, मानदन्द बा क्रिटिसिजम जानांगौ। जायखिजाया बिजाबा जुदि मार्केटआव सेल जानोब्ला, मार्केटआव जुदि फानजानोब्ला, बिजाबफोरा ओंखारनाय लोगो लोगोनो मोनसे क्रिटिसिजम जानांगौ।
क्रिटिसिजम जायोब्ला बे बिजाबखौ मानसिफोरा फरायनोसो गोसो जायो दा जों नुयो गुबुन रावनि मानसिफोरनि लिरगिरिफोरनि बिजाबा ओंखारनाय लोगो लोगोनो बे बिजाबनि सायाव क्रिटिसिजम जायो क्रिटिसिजम जायोब्ला माने गुबुन भेराइटिस टाइपनि बिथिङाव जोंनो नांगौ जायो बा सेमिनाराव माबायाव दानियाथ' गोबां सेमिनार खुंनाय जायो बेफोराव बाहागो लानायाव नांगौ जायो बेखायनो क्रिटिसिजम खालामोब्ला बे बिजाबनि फारसे फरायनायनि मोनसे माबाया फैयो ओंखारनाय लोगो लोगोनो बे क्रिटिसिजमनि आखायाव जोङो हेगारना होनो हानांगौ आरो जुदि ओंखारनानै बिजाबा 10 बोसोर 20 बोसोर जुदि नोंनि टेबोलावनो गोग्लैना थायोब्ला क्रिटिसिजम जायोब्ला नों मा लिरदोंमोन बिनि माबाया आसल मेसेजआ समाजाव थाङा बेखायनो आं बे हाबाफारिखौबो जाहाथे जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा लाफायो आं खावलायो जाखांफुनाय खन्थाइनि रानि होनना बुंब्लाबो गोरोन्थि गैया आरो जाखांफुनाय लिरगिरि सासे लाइमोन सिख्ला हिसाबै माने एवार्डेड सिख्ला मा बुंगोन बे समाव खन्थाइ लिरना माबायदि जानांगौ आरो नेक्स्ट जेनेरेसनफोरखौ माबायदि थुलुंगा दिनै जा भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा जे हाबाफारि लादों बे हाबाफारिया मोनसे गोग्गाथाव हाबाफारि जोंनि यंग जेनेरेसना बेनिफ्राय मोनसे माने थुलुंगा मोननो हासिनगोन ओंखारबोनानै जेनेबा गामि सिंनिफ्राय ओंखारबोनानै दिनै खन्थाइ आवरायफैदों खन्थाइ फरायफैदों गावबा गावनि लिरबिदांखौ लानानै बिब्दिनो बिसोरो लाखिलांबाय थाथों बिदि आरो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो बेबायदि हाबाफारिखौ जाहाथे इयुनाव मान्थलि हायाबाबो क्वार्टारलिफोरबायदि लालांबाय थाथों बेखौनो आसा खालामो बिथांमोननि सायाव आरो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथाङा फोरमायदों थांनाय बाराव जानाय जि हाबाफारि जादोंमोन खन्थाइ आवरायनाय हाबाफारि बे खन्थाइफोरखौ बिजाब महराव सेबखांनो थाखाय बिथांमोना डिटिपि खालामगासिनो दङ होननानै बिथाङा फोरमायदों मोनसे बाख्नायथाव बिथांमोननि मोनसे नाजानाय जाफुंसारथों जोंनि यंग जेनेरेसनाबो दोंसे दोंनैल' लिरनानै जाहाथे जिरायनानै थानाङाथों लिरबाय थाथों बा खन्थाइयावल' नङा गुबुन लिरबिदांफोरावबो आखाइ होथों बेनो आरो खन्थाइ लिरनायनि सिगां जाय लिरगिरि बै लिरगिरिनि सानथौआ बोरै मोनसे टपिकथ' लाखानो नांगौ जाखायो मा आयदानि सायाव जेनेबा लिरगोन बेनि सिगांथ' सानग्रोनांगौ जायो आरो माब्लाबा हरखाबनो ओंखारोबो माब्लाबा सिटुएसनजों लानानै खायसे खन्थाइफोरा नुजायोबो गावबा गावनि मोन्दांथिजों बेनो आरो खन्थाइ जथुम आफादखौ सामलायो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बुद्धिस्वर बर'आ खन्थाइ जथुमनि आफादाव आलासि महरै नुजाफैयो समाज सिबियारि उदालगुरि जिल्ला बिजेपि नेहाथारि जौस्रां बर'आ बिथां बर'आ गावनि बिबुंथिजों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावनो लानाय हाबाफारिखौ बाख्नायना साबायखर बावना दावगालांनो खावलायो बे थांखिया अत्यन्त बर' माहारिखौ सिबिनो थाखाय बर' माहारिखौ बुहुमाव गोग्गोयै लाखिनो थाखाय दरखार आरो बे दरखार हाबाफारिखौनो नोंथांमोना माने जुदिও रां खरसानि समनि खरसा जादोंब्लाबो खिन्थु जातिनि थाखाय मोनसे गोग्गोम थांखि बा हाबाफारि जादों होननानै आं फोथायो जोङो माब्लाबा गेजेर गेजेर बेखौ सावरायो जे बर' माहारिनि गेजेराव बा बर' रावा गोमालांगोन नामा जोंनि बुहुमनिफ्राय गेजेर गेजेर माखौबा बबेबा जाति माहारिखौ नुनानै गिखांनायबो मोनो नंगौबो बुहुमाव 400निख्रुइ बांसिन उन्दै उन्दै जाति हारि माहारिनि राव थुनलाइ हारिमुफ्रा गोमालांदों धोरोम गोमालांदों थिग बिब्दिनो जोंबो माब्लाबा गावखौनो रुजुयो बिथांमोनजोंबो जोंबो गोमालांगोन नामा माब्लाबा राजखान्थिनि बुग्लिनाय बाराव माब्लाबा गाव गावनि दाङाबाजि फोथायलायैनि जाहोनाव बिदि गोमालांगोन नामा होनना सानदों नाथाय दिनैनि नैबेबायदि हाबाफारिया बेखौनो फोरमान होयोदि जोंनि गेजेराव माब्लाबाबो राव हारिमु थुनलाइया गोमानानै थांनो हाया आरो नोंथांमोन बायदि दैदेनगिरि थायोब्ला बे राव हारिमुवा जोंनि बर'नि राव हारिमुवा गोजौआव थांगोनखौ आंहा 100% आं फोथायनाय दं दा जायखिजाया आं गोलाव बुंनो नागिराखै निश्चयकै बेखेवगिरि बिथाङा खोब मोजाङै बुंलांदों आङो गुवाहाटीनिफ्राय फैनाय मोननै प्रग्राम गानानै फैनायाव एसे लेट जाबाय बेखायनो आंनि माहा बिबान आरो अबयसे दाखालि लिंनो थांनायाव खन्थाइ हायोबा लिंना लाना फै होनना बुंदोंमोन खिन्थु आं सम आरो बिदि मोनैखाय माब्लाबा मिटिङाव सोरनिबा गोलाव लेक्सार जागोन होनना खोनाब्लाबा मिथिब्लाथाय मबाइलखौ दिहुनना लिरना लाबाय थायो मबाइलावनो बिदिनो मेथाइफोरखौ माब्लाबा सुजुयो
मेथाइ सुजुयो बा खन्थाइफोर दङ आं सानदों बेफोरखौ जों बयबो मिथिगौ दि 2025 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माखौ डिमाकुसियाव जिहेतु लानायनि मोनसे थांखि लादों दा बेहाय हाद्रायाब्लाबो गांसेबाबो माने खन्थाइ बिजाब दिहुननायनि हाबाफारिखौ आं लादों आरो बेजों लोगोसे सल'बाथा बा सुंद' सल' बिजाबनिबो जोङो एसे लाहार फाहार खालामबाय थादों दायो अनलि फोथायनाय दङ इसोरनि सायाव इसोरा जुदि जेबो दुखु दाहा होआब्ला निश्चययै बे साननाय हाबाफारिया जाफुंगोन होननानै आं फोथायो बे जथुमाव गोजाम गोदान खन्थाइगिरि लिरगिरि फोरोंगिरि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लाना जाफुंसार खालामो लोगोसे समायना रमायना मोसानायजों खन्थाइ जथुमखौ गाबगोनां खालामो बे समाव आफादगिरि बुद्धिसर बर'आ खौरांगिरिनो फोरमायनाय राव